बिमा बिमा बहाथो थांलायखोलै बिमायालाय न'आव गैया माथो ना बहाबासो थांलायबाय दहायनि खुदियाफोरा बेयावसो गेलेगासिनो बिमायाबा बहा थांना थाहैखो आया गैयालाय बाबा बोरमा थांदों हा मानोथो थांलायखोलै बिलाय साला खालि बिना बेरायनायल'थारसै जेबोआनो खामानि गैला मा जाबावगोन आरो बिजों ओइ आदा न' दोंना गैयालै मानसियालाय मा जाखो फंबाय आदाया मिथियाखै नामा माखौब्रा फंबाय माथो नोंनि बाजैया सोरबा बांगाल हौवाजोंसो खारबायनो मा होनखो नों फंबाय अ नंगौ आदा आंनो दासो फनाव खोन्थाहरदों नंगौ नामा अ नंगौ आदा आंनो दासो फनाव खोन्थाहरदों बिदिबा आं थांसै आदा दे फंबाय दे थां सि साला मा जाबावगोनलै आंनि संसार जानायालाय लासिं सिं मा खालामलांखोलै बे बाजारियालाय आंखौ बे सालिया पुरा मासा जोबियाव जोनोम मोननायथ' बेनिखायनो बिनि साननाय हनायफोरा थौले गोसोनि साननायफोरानो जाजोबा मा सानो बियो आंखौ नायफिना बै खुदिया सानैखौथ' नायफिननो हायोमोन ना बियो एसेबो साननाय गैलाना बिनियाव बे बांगाल हौवाजों गोदै राव बुंनानै थगायनानै लाना थांजाबाय बियो सालिया मा खालामबावनोलै आंलाय लायनो ना लायासो जालायलांबाय आंनि गोसोआनो गथ' सानैखौ नायनानै लायनोसै दे आरो उपाय गैया खोनासं बेटा आरो बेटि आंनो माखौ नागिरना लायनो थाङि नोंसोर दा ओंखाम उखैब्ला जेथानि दखाननिफ्राय मेथाइ लायना जाफै आं फैसाखौ होना गालांगोन जेथानो जागोन दे बाबा दे होमबा नोंसोर थाथ'दो दे र' थांनि र' नोमफाया सिनायाखै साला बियो बबेनि बांगाल बिखौ आङो जेराव मोनो बेयावनो फाथो सेलायनाय बायदि बिनि बिगुरखौ सेलायनो हायाबा आंनि मुङाबो अरगा नङा थांनोसै आङो नै नोमफाया